लोगोफोर खुलुमबाय बयखौबो आरो वेलकाम बैक टू मिनिस ब्लग सो लोगोफोर दिनैहाय बिराद लेजि मर्निं आरो आङो सिखारनायाबो बावाखै बाट माखासे फरिखाफोर दङ स' ओंखायनो एसे फरायगासिनो दङ दिनैहाय बिराद स्पेशल मोनसे भिडिअ जागोन मानोना आंनि लोगोफोर कालिग्सफोर फैगोन स' लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअखौ लास्टसिम मानोना सरप्राइज मोनसे जानानै फैगोन बियो सोर फैनो नागिरदों नोंथांमोना बेखौ सिनायखायोबो जानो हागौ आरो गोबाङानो बेखौ लाइकबो खालामो जानो हागौ बिसोरनि भिडिअफोरखौ नायोबो जानो हागौ स' लोगोफोर लास्टसिम भिडिअखौ नायलांबाय थादो स' लोगोफोर नै दा जों थांबाय थादों ना बेदर माबा माबि बायनो थांदों आरो ना जोङो बाजाराव थांगासिनो दङ दा नायदो दा नै आङो ना लाबाय बेदरखौ एक्चुअलि आङो लाखांबाय दा नै ना सायहोगासिनो दङ फैसाबो गैया नालाय लोगोफोर एबार मैगं माखासे आं बायबाय फान्थाव लाबाय प्लास नै न'आव सफैबाय थारमाने आङो भिडिअखौ फुरा लाजोबाखै आरो ना लोगोफोर स' आङो उनावसो रेकर्ड खालामदों दा नै मैगं थाइगंखौ जोङो हाजेननोसै दा सामब्रामखौ रेडि खालामबाय ओरै नै आङो माबा माबि लाबोदों नालाय बेदर लाबाय ना लाबाय ओमफ्राय बे मामोनलाय खुन्दुंसो बियो माबा बानायनो बे जे बथलफोर दङ बेखौ रेप खालामनो बेखौनो लाबोबाय बाजारनिफ्राय ओमफ्राय मादैया माबा गैयिनि खुस्रा गैयिनि 10 थाखानि दुन्दिया हरबाय आरो ओमफ्राय नै ओरैहाय बिनानावा रेडि खालामगासिनो दं माखासेखौ ओरै सासेया ना सुजेनबायानो हाबाब आरो बारा लाबोआखैलै जानो मानसि गैयाना खालि आलासिफोरल' जागोन नालाय ओंखायनो दा बेदर ना नै सुखांनानै दोनबाय दाउ बेदर अमा बेदर मोनाखै आरो ओमफ्राय ओरै फुलकबि माबाबाय ओरैहाय दा माबा दालि रुगासिनो दङ स' ओमफ्राय ओरै साइड मोनसेजों मिक्सियावहाय पेस्ट बानायनोसै एकदम खेबसे लागैनो बुरजा ओमफ्राय दा नैबे नाखौ मेरिनेट खालामनानै दोननोसै आरो ना करि पत्ता होबाय करि पत्ता आं बिराद टेस्टि मोनो आरो जिन्जार गार्लिक पेस्टखौ होनोसै जिन्जार गार्लिक पेस्टखौ होनानै बावहाय रेड चिली पाउडार होबाय दालि बुंनोसैमोन आङो चिली पाउडार ओमफ्राय हालदि पाउडार जिरा इसे संख्रियाथ' होखानांगौ जाहैबाय अभियासलि संख्रि ओमफ्राय बेनि उनावहाय थाव गोथां होगोन आङो एसे नायबानो जाबाय बेलाय आं थाव गोथां होबाय एबार थाव गोथां होनानैहाय बेखौ आङो मोजाङै लगायनोसै आखाइजों ओमफ्राय आखाइजों लगायनानै आङो बेखौहाय नायावहाय फुननानैहाय नाखौ मेरिनेट खालामनानै आङो घन्टा मोनसेनि बारा दोनदों आरो ना 1 घन्टानि बारा दोनदों आङो नाखौहाय बारा माबाजोबासै 6टा ना बेसेबांबाथाय पिसमोन ओमफ्राय आं दा 4 पिसल' एवग्रोनोसै आरो आलासिफोरनो मोजाङै मेरिनेट खालामनानै दोननोसै बेखौहाय रसा हाबथोंसै सिङावहाय नानि सिङावहाय मोनसेजों नै सामब्राम माबा माबि हागासिनो दं सामब्राम बानलु रेडि खालामनोसै फार्स्टआव माखौ संग्रोगोन हो दाउखौ माखौ दाउखौ संग्रोनोसै ओमफ्राय दालि सालि माबा माबि संनोसै ओरै फुलकबिखौ बयल खालामखाबाय नै फुलकबि मटर माबा माबि बेखौहाय दा माबायाव दालियाव होनोसै मोनसेजों नै मालाय सालाद माबा माबि रेडि खालामखाबाय खेबसे लागैनो आरामनो दाहाय लगायनोसैल' आरोना बेखौ हानानै दोनथ'खाबाय ओंख्रि संगासिनो दं नोंसोरलाय आयु नै मालाय बा स' लोगोफोर नै दा जोङो ओरै साइड मोनसेजोंहाय फान्थावनि माबा दावदै माबा माबि होनानै बानायनो नागिरदों दिनै एक्चुअलि फुरा ओंख्रिखौ बिनानाव मोनासो संदों बिसोरो माने दिनैहाय गोथाव संनानै जाहोनोसै आलासिनो होननानै संबाय आं सङाखैसै दिनैहाय स' नै दा फान्थावनि सिंनिखौ दा नै फुरा मोजाङै फिसा पिस खालामजोब्बाय आरो बावहाय दा सामब्राम माबा माबि लगायनोसै प्लास बेदर थायोबा बेदरबो होनो हाबावो फिसा बेदरखौहाय माबा खालामनानै पिस खालामनानै फार्स्टआव एवनानै लाग्रोदो ओमफ्राय बै फान्थाव कल कलसे हाख'दों बेनि सिङावहाय स्टाफिं बायदि खालामनानै आरामनो बेखौ फ्राय खालामदो आरो ना एकदम ल' हिटआवहाय दावदैजों कटिं खालामनानै बिराद टेस्टि जायो ओरै साइड मोनसेजों नै माबा माबि आङो देखायगासिनो दं आरो ओमफ्राय
बावहाय नैबेलाय नै पेस्टआ माबा बानायगोन आरो पेस्टथ' नङा बावहाय सामब्राम दुन्दिया ओमफ्राय माबा दं बानलु माबाबाय आरोना बेखौहाय फिसा फिसा हानानै लाबाय ग्रेटाराव ग्रेट खालामनानै लाबायखौनो बुंजायो बे ग्रेटारसो बिराद मोजां मोनो आं बेखौ इउज खालामनो फैबाय नै बोरो सासेया थाखोमादों हेलौ र' खुलिखानायखा हाबबाय फै माबा थाखोमादों न'आव खिथाहरसै हाबबाय दा मा बेलाय बबे चेनेलाव होगोन आंनिया माबायदि आलासिफोरजोंसो जिरायफाबाय मिनिनि टाइगार स्मल टाइगार डेन्जारसो सैमायानो अरनोल' नागिरो बेखौ आं लांसै लांनानै टाइगार बायदि बिदि कालार आं लांनानै बेखौहाय सेसा सोग्रो खालामसै दे माने फ्लाबे आंखौल' साबखांनो हानाय सैमाया बिथाङा जोंखौ आलासि जानो लेंहरबाय ओरैबायदि गोथाव गोथाव नै आयु मोनामनिया थानोनो हाला जानो लुबैनाया हनै खुदै गलायलायबाय जोंनाथ' नै बियो आयु हनै दहराव आखाइबो सुबावाखैसो बेसोरा जानो जागासिनो नै इसोर जाबाय अमा बेदर नै बेंना फ्राय ना दङ आरो दङ नै सालादबो वाव भेरि टेस्टि थेंक इउ दे मिनि नै राइड नो रयेल एनफिल्डनि वाव गिफ्ट हरनाय नामा रयेल एनफिल्ड ओहो फंबाय गारि बायबाबो मोनफानाय मोजांलै क'क्राझारावसो लांफैनांगोन फुंखा जोंनालाय उदालगुरियाव बायबा मोना माथो जों बायो रयेल एनफिल्डआव बुलेट लादों मोनसे खिन्थु बाट मोनाखै नै बाट क'क्राझारावसो नै बे बङाइगावनि बङाइगावनि ना गाहरि मांस गाहरि नाय रे फायनाय दाउ बेदर मोजांमोन दिनै मोजां मोनबाय फंबायमोन फैनानैहाय ओंखाम जाफैबाय गाबोन फरिखा दं नालाय बिसोरा ओंखायनो दिनै डिनार खालामफैदों आंनावहाय स' भिडिअखौ मोजां मोनदोंबा लोगोफोर भिडिअखौ लाइक शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय थेंक इउ